गुवाहाटी नोगोरमानि जालुकबारि आउटपोस्टनि पुलिसनि मोनसे हानजाया संदाननानै सरायघाट नगरनिफ्राय 7 सिखावफोरखौ हमनो हायो। हमनो मोननाय सिखावफोरनिफ्राय सना, रुफा, ब्रन्जनि आइजें, गंसे गेस सिलिन्डार, गंनै घड़ी, गंसे सिलिं फेन, 8 मबाइल फन, 3 बाइक आरो गंसे मारुति कार मोननो हायो होनना मिथिहोदों। हमजानाय सिखावफोरनि मुङा फारियै नावपारापुम सियालमारिनि रबिसान, नावपारापाम हाजोनि ताबिसुद्दिन, साइबुद्दिन रहमान, कुरियाबारि सियालमारिनि खैबर आली, हाजो तापारिगुरिनि जुरान आली, धुबरी जिल्लानि गौरीपुर 2 नं सिलापुरनि आली आकबर, काजिगाव राभापारानि फुलसान आरो आमतली बंग्रानि फारहाद आली होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं नगाव जिल्लानि गुबुन दाबथाम जायगानिफ्राय सेबनानै फेग्रा मुवा आरो हेर'इनजों लोगोसे 4 सुबुंखौ पुलिस बिफाना हमनो हायो होनना मिथिहोदों। फारियै नगाव सदर पुलिस थानानि एसआइ उत्पल बैश्यनि दैदेननाय पुलिसनि हानजाया गंब्रै प्लास्टिकनि कन्टेनाराव लाबोनाय हेर'इनजों लोगोसे 1 सुबुंखौ हमनो हायो। बेबादिनो जिल्ला पुलिस खुंथायनि इन्सपेक्टर बुलाराम तेरां आरो रुपुहिहाट पुलिस थानानि असिनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया सेबनानै 8 साबोन केसाव लाबोनाय हेर'इनजों लोगोसे 2 सुबुंखौ हमनो हायो। आरो हयबुरगाव पुलिस आउटपस्टनि एसआइ जुतिका बरा आरो एसआइ रुपज्योति हाजरिकानि जथायै संदाननायाव मोन 288 निसानि टेब्लेटजों लोगोसे 1 सुबुंखौ हमनो हायो होनना मिथिहोदों। हमनो मोननाय साफ्रोमखौबो आयेननि गेजेरजों साजा होनाय जागोन होनना नगाव जिल्ला पुलिस खुंथायआ मिथिहोदों।